नोंथांमोना मिथिगौना दिनैनि सानखौ मानि थाखाय फालिनाय जायो? नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लि खौरांनि गेजेरजों फोरमायगोन। दिनैनि सानखौ लेगेल ड्रिंकिं एज डे महरै फालिनाय जायो। लेगेल ड्रिंकिं एज डेआ सासे बाङायसिन बैसो, जेराव सासे सुबुङा आयेन बायदियै जौ लोंनो हायो। बे आयेना हादरफोराव गुबुन गुबुन जायो आरो गोबां आयेनफोराव जर'खा जाथायफोर थायो आरो बांसिन आयेनफोरा रायजोआरि जायगाफोराव जौ लोंनायाव बाहायजायो आरो माखासे हादोरफोराव गुबुन गुबुन रोखोमनि जौ लोंनायनि थाखाय गुबुन गुबुन बैसोनि सिमाफोरबो थायो। दिनै 21 जुलाइ। नोंथांमोना मिथिगौना दिनैनि सानखौ मानि थाखाय फालिनाय जायो? नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लि खौरांनि गेजेरजों फोरमायगोन। दिनैनि सानखौ लेगेल ड्रिंकिं एज डे महरै फालिनाय जायो। लेगेल ड्रिंकिं एज डेआ सासे बाङायसिन बैसो, जेराव सासे सुबुङा आयेन बायदियै जौ लोंनो हायो। बे आयेना हादरफोराव गुबुन गुबुन जायो आरो गोबां आयेनफोराव जर'खा जाथायफोर थायो आरो बांसिन आयेनफोरा रायजोआरि जायगाफोराव जौ लोंनायाव बाहायजायो आरो माखासे हादोरफोराव गुबुन गुबुन रोखोमनि जौ लोंनायनि थाखाय गुबुन गुबुन बैसोनि सिमाफोरबो थायो। दिनै 21 जुलाइ। नोंथांमोना मिथिगौना दिनैनि सानखौ मानि थाखाय फालिनाय जायो? नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लि खौरांनि गेजेरजों फोरमायगोन। दिनैनि सानखौ लेगेल ड्रिंकिं एज डे महरै फालिनाय जायो। लेगेल ड्रिंकिं एज डेआ सासे बाङायसिन बैसो, जेराव सासे सुबुङा आयेन बायदियै जौ लोंनो हायो। बे आयेना हादरफोराव गुबुन गुबुन जायो आरो गोबां आयेनफोराव जर'खा जाथायफोर थायो आरो बांसिन आयेनफोरा रायजोआरि जायगाफोराव जौ लोंनायाव बाहायजायो आरो माखासे हादोरफोराव गुबुन गुबुन रोखोमनि जौ लोंनायनि थाखाय गुबुन गुबुन बैसोनि सिमाफोरबो थायो। दिनै 21 जुलाइ। नोंथांमोना मिथिगौना दिनैनि सानखौ मानि थाखाय फालिनाय जायो? नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लि खौरांनि गेजेरजों फोरमायगोन। दिनैनि सानखौ लेगेल ड्रिंकिं एज डे महरै फालिनाय जायो। लेगेल ड्रिंकिं एज डेआ सासे बाङायसिन बैसो, जेराव सासे सुबुङा आयेन बायदियै जौ लोंनो हायो। बे आयेना हादरफोराव गुबुन गुबुन जायो आरो गोबां आयेनफोराव जर'खा जाथायफोर थायो आरो बांसिन आयेनफोरा रायजोआरि जायगाफोराव जौ लोंनायाव बाहायजायो आरो माखासे हादोरफोराव गुबुन गुबुन रोखोमनि जौ लोंनायनि थाखाय गुबुन गुबुन बैसोनि सिमाफोरबो थायो। दिनै 21 जुलाइ। नोंथांमोना मिथिगौना दिनैनि सानखौ मानि थाखाय फालिनाय जायो? नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लि खौरांनि गेजेरजों फोरमायगोन। दिनैनि सानखौ लेगेल ड्रिंकिं एज डे महरै फालिनाय जायो। लेगेल ड्रिंकिं एज डेआ सासे बाङायसिन बैसो, जेराव सासे सुबुङा आयेन बायदियै जौ लोंनो हायो। बे आयेना हादरफोराव गुबुन गुबुन जायो आरो गोबां आयेनफोराव जर'खा जाथायफोर थायो आरो बांसिन आयेनफोरा रायजोआरि जायगाफोराव जौ लोंनायाव बाहायजायो आरो माखासे हादोरफोराव गुबुन गुबुन रोखोमनि जौ लोंनायनि थाखाय गुबुन गुबुन बैसोनि सिमाफोरबो थायो। दिनै 21 जुलाइ। नोंथांमोना मिथिगौना दिनैनि सानखौ मानि थाखाय फालिनाय जायो? नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लि खौरांनि गेजेरजों फोरमायगोन। दिनैनि सानखौ लेगेल ड्रिंकिं एज डे महरै फालिनाय जायो। लेगेल ड्रिंकिं एज डेआ सासे बाङायसिन बैसो, जेराव सासे सुबुङा आयेन बायदियै जौ लोंनो हायो। बे आयेना हादरफोराव गुबुन गुबुन जायो आरो गोबां आयेनफोराव जर'खा जाथायफोर थायो आरो बांसिन आयेनफोरा रायजोआरि जायगाफोराव जौ लोंनायाव बाहायजायो आरो माखासे हादोरफोराव गुबुन गुबुन रोखोमनि जौ लोंनायनि थाखाय गुबुन गुबुन बैसोनि सिमाफोरबो थायो। दिनै 21 जुलाइ। नोंथांमोना मिथिगौना दिनैनि सानखौ मानि थाखाय फालिनाय जायो? नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लि खौरांनि गेजेरजों फोरमायगोन। दिनैनि सानखौ लेगेल ड्रिंकिं एज डे महरै फालिनाय जायो। लेगेल ड्रिंकिं एज डेआ सासे बाङायसिन बैसो, जेराव सासे सुबुङा आयेन बायदियै जौ लोंनो हायो। बे आयेना हादरफोराव गुबुन गुबुन जायो आरो गोबां आयेनफोराव जर'खा जाथायफोर थायो आरो बांसिन आयेनफोरा रायजोआरि जायगाफोराव जौ लोंनायाव बाहायजायो आरो माखासे हादोरफोराव गुबुन गुबुन रोखोमनि जौ लोंनायनि थाखाय गुबुन गुबुन बैसोनि सिमाफोरबो थायो। दिनै 21 जुलाइ। नोंथांमोना मिथिगौना दिनैनि सानखौ मानि थाखाय फालिनाय जायो? नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लि खौरांनि गेजेरजों फोरमायगोन। दिनैनि सानखौ लेगेल ड्रिंकिं एज डे महरै फालिनाय जायो। लेगेल ड्रिंकिं एज डेआ सासे बाङायसिन बैसो, जेराव सासे सुबुङा आयेन बायदियै जौ लोंनो हायो। बे आयेना हादरफोराव गुबुन गुबुन जायो आरो गोबां आयेनफोराव जर'खा जाथायफोर थायो आरो बांसिन आयेनफोरा रायजोआरि जायगाफोराव जौ लोंनायाव बाहायजायो आरो माखासे हादोरफोराव गुबुन गुबुन रोखोमनि जौ लोंनायनि थाखाय गुबुन गुबुन बैसोनि सिमाफोरबो थायो। दिनै 21 जुलाइ। नोंथांमोना मिथिगौना दिनैनि सानखौ मानि थाखाय फालिनाय जायो? नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लि खौरांनि गेजेरजों फोरमायगोन। दिनैनि सानखौ लेगेल ड्रिंकिं एड्स डे महरै फालिनाय जायो। लेगेल ड्रिंकिं एड्स डेआ सासे बाङायसिन बैसो जेराव सासे सुबुङा आयेन बायदियै जौ लोंनो हायो। बे आयेना हादरफोराव गुबुन गुबुन जायो आरो गोबां आयेनफोराव जर'खा जाथायफोर थायो आरो बांसिन आयेनफोरा रायजोआरि जायगाफोराव जौ लोंनायाव बाहायजायो आरो माखासे हादोरफोराव गुबुन गुबुन रोखोमनि जौ लोंनायनि थाखाय गुबुन गुबुन बैसोनि सिमाफोरबो थायो। दिनै 21 जुलाइ। नोंथांमोना मिथिगौना दिनैनि सानखौ मानि थाखाय फालिनाय जायो? नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लि खौरांनि गेजेरजों फोरमायगोन। दिनैनि सानखौ लेगेल ड्रिंकिं एड्स डे महरै फालिनाय जायो। लेगेल ड्रिंकिं एड्स डेआ सासे बाङायसिन बैसो जेराव सासे सुबुङा आयेन बायदियै जौ लोंनो हायो। बे आयेना हादरफोराव गुबुन गुबुन जायो आरो गोबां आयेनफोराव जर'खा जाथायफोर थायो आरो बांसिन आयेनफोरा रायजोआरि जायगाफोराव जौ लोंनायाव बाहायजायो आरो माखासे हादोरफोराव गुबुन गुबुन रोखोमनि जौ लोंनायनि थाखाय गुबुन गुबुन बैसोनि सिमाफोरबो थायो। दिनै 21 जुलाइ। नोंथांमोना मिथिगौना दिनैनि सानखौ मानि थाखाय फालिनाय जायो? नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लि खौरांनि गेजेरजों फोरमायगोन। दिनैनि सानखौ लेगेल ड्रिंकिं एड्स डे महरै फालिनाय जायो। लेगेल ड्रिंकिं एड्स डेआ सासे बाङायसिन बैसो जेराव सासे सुबुङा आयेन बायदियै जौ लोंनो हायो। बे आयेना हादरफोराव गुबुन गुबुन जायो आरो गोबां आयेनफोराव जर'खा जाथायफोर थायो आरो बांसिन आयेनफोरा रायजोआरि जायगाफोराव जौ लोंनायाव बाहायजायो आरो माखासे हादोरफोराव गुबुन गुबुन रोखोमनि जौ लोंनायनि थाखाय गुबुन गुबुन बैसोनि सिमाफोरबो थायो। दिनै 21 जुलाइ। नोंथांमोना मिथिगौना दिनैनि सानखौ मानि थाखाय फालिनाय जायो? नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लि खौरांनि गेजेरजों फोरमायगोन। दिनैनि सानखौ लेगेल ड्रिंकिं एड्स डे महरै फालिनाय जायो। लेगेल ड्रिंकिं एड्स डेआ सासे बाङायसिन बैसो जेराव सासे सुबुङा आयेन बायदियै जौ लोंनो हायो। बे आयेना हादरफोराव गुबुन गुबुन जायो आरो गोबां आयेनफोराव जर'खा जाथायफोर थायो आरो बांसिन आयेनफोरा रायजोआरि जायगाफोराव जौ लोंनायाव बाहायजायो आरो माखासे हादोरफोराव गुबुन गुबुन रोखोमनि जौ लोंनायनि थाखाय गुबुन गुबुन बैसोनि सिमाफोरबो थायो। दिनै 21 जुलाइ। नोंथांमोना मिथिगौना दिनैनि सानखौ मानि थाखाय फालिनाय जायो? नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लि खौरांनि गेजेरजों फोरमायगोन। दिनैनि सानखौ लेगेल ड्रिंकिं एड्स डे महरै फालिनाय जायो। लेगेल ड्रिंकिं एड्स डेआ सासे बाङायसिन बैसो जेराव सासे सुबुङा आयेन बायदियै जौ लोंनो हायो। बे आयेना हादरफोराव गुबुन गुबुन जायो आरो गोबां आयेनफोराव जर'खा जाथायफोर थायो आरो बांसिन आयेनफोरा रायजोआरि जायगाफोराव जौ लोंनायाव बाहायजायो आरो माखासे हादोरफोराव गुबुन गुबुन रोखोमनि जौ लोंनायनि थाखाय गुबुन गुबुन बैसोनि सिमाफोरबो थायो। दिनै 21 जुलाइ। नोंथांमोना मिथिगौना दिनैनि सानखौ मानि थाखाय फालिनाय जायो? नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लि खौरांनि गेजेरजों फोरमायगोन। दिनैनि सानखौ लेगेल ड्रिंकिं एड्स डे महरै फालिनाय जायो। लेगेल ड्रिंकिं एड्स डेआ सासे बाङायसिन बैसो जेराव सासे सुबुङा आयेन बायदियै जौ लोंनो हायो। बे आयेना हादरफोराव गुबुन गुबुन जायो आरो गोबां आयेनफोराव जर'खा जाथायफोर थायो आरो बांसिन आयेनफोरा रायजोआरि जायगाफोराव जौ लोंनायाव बाहायजायो आरो माखासे हादोरफोराव गुबुन गुबुन रोखोमनि जौ लोंनायनि थाखाय गुबुन गुबुन बैसोनि सिमाफोरबो थायो। दिनै 21 जुलाइ। नोंथांमोना मिथिगौना दिनैनि सानखौ मानि थाखाय फालिनाय जायो? नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लि खौरांनि गेजेरजों फोरमायगोन। दिनैनि सानखौ लेगेल ड्रिंकिं एड्स डे महरै फालिनाय जायो। लेगेल ड्रिंकिं एड्स डेआ सासे बाङायसिन बैसो जेराव सासे सुबुङा आयेन बायदियै जौ लोंनो हायो। बे आयेना हादरफोराव गुबुन गुबुन जायो आरो गोबां आयेनफोराव जर'खा जाथायफोर थायो आरो बांसिन आयेनफोरा रायजोआरि जायगाफोराव जौ लोंनायाव बाहायजायो आरो माखासे हादोरफोराव गुबुन गुबुन रोखोमनि जौ लोंनायनि थाखाय गुबुन गुबुन बैसोनि सिमाफोरबो थायो। दिनै 21 जुलाइ। नोंथांमोना मिथिगौना दिनैनि सानखौ मानि थाखाय फालिनाय जायो? नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लि खौरांनि गेजेरजों फोरमायगोन। दिनैनि सानखौ लेगेल ड्रिंकिं एड्स डे महरै फालिनाय जायो। लेगेल ड्रिंकिं एड्स डेआ सासे बाङायसिन बैसो, जेराव सासे सुबुङा आयेन बायदियै जौ लोंनो हायो। बे आयेना हादरफोराव गुबुन गुबुन जायो आरो गोबां आयेनफोराव जर'खा जाथायफोर थायो आरो बांसिन आयेनफोरा रायजोआरि जायगाफोराव जौ लोंनायाव बाहायजायो आरो माखासे हादोरफोराव गुबुन गुबुन रोखोमनि जौ लोंनायनि थाखाय गुबुन गुबुन बैसोनि सिमाफोरबो थायो। दिनै 21 जुलाइ। नोंथांमोना मिथिगौना दिनैनि सानखौ मानि थाखाय फालिनाय जायो? नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लि खौरांनि गेजेरजों फोरमायगोन। दिनैनि सानखौ लेगेल ड्रिंकिं एड्स डे महरै फालिनाय जायो। लेगेल ड्रिंकिं एड्स डेआ सासे बाङायसिन बैसो, जेराव सासे सुबुङा आयेन बायदियै जौ लोंनो हायो। बे आयेना हादरफोराव गुबुन गुबुन जायो आरो गोबां आयेनफोराव जर'खा जाथायफोर थायो आरो बांसिन आयेनफोरा रायजोआरि जायगाफोराव जौ लोंनायाव बाहायजायो आरो माखासे हादोरफोराव गुबुन गुबुन रोखोमनि जौ लोंनायनि थाखाय गुबुन गुबुन बैसोनि सिमा।